अखाफोर नुदों बे ड्रेसाथ' आंजों मा समायखागोन न' समायगोन दे मानो समाया जानो औ आब' ओमफ्राय आं हेयारखौबो स्ट्राइट खालामासै माने आं खालामखाला स्ट्राइटखौनो माने एसे डिजाइनिंसो खालामनानै थांगोन आंना एसे खेंख्रि नालाय स' बेखौ आं मोनसे डिजाइनिं एकदम हेयार स्टाइल मारिनानै थांगोन नै नोंनाबाथाय बिदिनो ओरैनो जेराव मेरावनो फैसा गारनो नागिरो बे खानायखौलाय मा खानलाबायनानै थांबानो जायोना मानो स्ट्रेट मारिलायनांगौ मानो डिजाइन खालामनांलायगौ ओहो फुजा बोथोरखाना आब' बयबो मालाय देलायो होमबा रावबो देलायि गैया मिन्थिदों नोङो दानि जुगाव नोंबो खालामबानो जायोमोन ना आब' हेयार स्ट्रेट मारिबानो जायोमोन खथ्थ' साइज नंगौमोन नोंखौ खानाय हेगारबा नांग्रांबाय आंना सिम्पोलैनो मोजां आरो खाथ'बाय थाखायोना आङो खाथ'बाबाथाय एकदम आइलि जाइलिसो मोनलाबायसोयो नायदो नै जाम्बिया बेना माबा उफ आब' नोंबो ना ओमफ्राय आंहाथ' दिनै बहा बेरायनो थांगोन आंथ' सानखाबायसो इनिफ्राय र' आं लोगोनाव थांनि दे आब' नों थाथ'बानो जाबाय एसे जोंहा माबा बहा थांगोन मागोन एसे डिसकास खालामहैनांगौ आरोबा दहाय आदा जोंथ' आंनो 2000 मानि होबावदों आब' आं बिबाय थादोंमोन ना दाख्लैथ' ड्रेस बायनो होबाय ओमफ्राय आरो दहाय 2000 होबावबाय फुजा बेरायनो नै नोंहा बिए लादों बाजैया दख'ना गांसेखौनो मोनाखै बेसेरा बै थालिखौलाय मानो आब' मानसियानो थिग नंखाया बियो आंनि बाजै जानो समायालै हौवा सानै मानि लाग्रा बिदिखौ आं फसाया बिदिखौ आरो आं बाजै लेंनोबो बायो आदानि बाजैबो गरायनो बायो आं दाना उरायना माथो खुगाया गाज्रि खेस्रा जाथारबाय नोंनिया बाजैखौ बिदि रावजों बुंनो हामगौ जानला मानला गोदाव सोराव दा खोनाबा दुखु मोनामोन बियो बिस्रा खथ्थ' खस्थ' आदाया मावा दाङानो ओरैनो बाजैखौ खस्थ'ल' होयो आइमोनहा माइ मिलावहैनो थांबावदों मिन्थिगौ नोङो नोंहा बेयाव फुजानिसो दावराव माबा माबि आरो दख'ना गांसेखौनो होदों ना फैसाखौनो होदों आदाया बासिनायल' नोंसिना बखिनायल' बाजैखौ रायनायल' बायदिसिना बुंनायल' थां गोखै थांनो नोंबो हाथारलासो आं नोंखौबो माथो आब' बिनि थाखाय नों आंजों नांलायनाङा दे आंहा लोगोनाव थांग्रोनोसै आब' ओमफ्राय नोंनि दख'नायाबो साइजथारथ' दिनै नों गाननाय नायलाय नोंखौथ' मार समायखागोन नोंनि दख'नानि थाखाय आब' बिराद बेरखागोन नोंखौ पिंकजों बेखौबा नों बायनो बाबावदोंसोमोन एथ' समायो नोंखौ नायलाय दानो ओरैनो मानसिजों दसे थाफानायावनो बेसेबा साइज नुदों गानबाथ' रासिनसो समायबावगोन सोरबा नुबा सेंग्राफ्रा फिदा जालायगोन आब' जाया माथो दा गोदाव सोराव आंनो बिदि फिदा जालायनायखौ नाङाना अबावबा आंथ' बिदिखौ लानो गोसोसो गैबावामोन आं नर्मेल दख'नाबानो जायो नाथाय थेवबो लाबाय दे एबार खनसेयाव दानि दिनावलाय सोर बिदि गानबावो आब' थोस आरो मर्दान जुगसो बियो मिन्थिबाय नोङो दे लेक्सारानो बांद्रायबाय लेक्सारनि रानि जाबाय दे नोंहानो मर्दान गान आंनो इसेबां मानि दामि मर्दान गानबाय थाया आङो जायख्लं ओमफ्राय नोंबो माबाफोर बायनोबा बायदो आंलाय मा लानोब्रा बिथिंजायलाय हिनजावफोरनि गोजासोलै हनै माबा गासिबो हिनजावफोर गानग्रा गोजासो माथो नोंसोर बासिदो ना मा लायो हनै आसान माला सब गासिबो हिनजावफोरनि गोजा देलायग्रा गोजा माथो दे अनिसा लादो मा बासिदो नोंसोरो ओमफ्राय सासेयालाय माथो दाबो फैला फैगोनदां जायख्लं दा फैया बियो बा जायख्लङा मालाय गावनि गार्लफ्रेन्डखौ जा अनो खोमादां बेबायदि बयफ्रेन्ड मोनबाथ' नाथाय आं बायदिखौलाय सोर नायगोन देनाय गोसोम आंनिथिंथ' नायनोनो थाङा मालायबा आरो दा गार्लफ्रेन्ड फैबाथ' गार्लफ्रेन्डजोंनो बेरायबाय थागोन बियो जोंहालाय मा लोगोनि उन थांफाबाय आरो फैसाबो इसेबां मानि गैजाया लक्ष्मि नोंलाय लाया नामा जेबो लादो हनै बासिदो आं लायालै जायख्लं माथो लाबावनो बेवलाय आङो ओरैनो बांद्राय लाखाया आङो फुजाफोराव फैबाबो बिदिखौ ओइ जाम्बि लादो हनै बासिदो खांख्राइ क्लिप माबा माबि दंथ' नोंनोथ' नांगौ होनबाय थादोंमोन ना लालाय थ' बैयाव नायनोसै जे आसानखौ जा मोजां नुदों आइनोबो आङो माबा लांबावगोन र' फैसायाथ' इसेबां मानिबो गैद्रायालै थेवबो थोगोनदां सिख्लाफोरनो नङा बिसोर मा बायगोनथाय बिसोर बायनायखौथ' आं हरनांगोन ना नङाबाथ' लासिं सिं जागोनलै आंहा बिसोरजों फैनानै दा बिसोरनो बिसोरनि बायनायफोरनि फैसाखौनो हरनो हायाबा लोगोनावसो दाहार लाथ'दोंमोन आङो 2000 बेखौ उनाव हरसिगोन दे आइनावबो बिबाबो मोनासैब्रा थै अनिसा दा ओमफ्रायो बै सासेया फैबा फिल्म नायगोन दै आं टिकेट लाखाबाय जों साब्रैनि जों फिल्मबो नायगोन औ नायगोनब्रा बरियानो बर' फिल्म नायलांसै औ नायगोन जायख्लं आंथ' नायनो जा गोबाव जाबाय नायमारगोन दै टिकेट दानखाबायबालाय होमबालाय मोजाङानो जाबाय र' सासेया सफैथोंसै
आरो दाल'सै एबाराव एसे फैसा मोनदों फैसानि बिफां गैया जोंनावबो जे बायबाय थानो हानो बिदि फुजा खायसो ओरैनो लाबाय आरो फुजानि मुङाव नोंथ' ओमफ्राय बांद्राय देलायाबा आं नोंखौ देलायहोगोन दे आब' थाथ'बाय ओमफ्राय नोंनि दख'नाखौबो आं खेबसे गानखागोनलै खेबसे गाननानै बेरायहैगोन आङो एकदम फाग्लि गथ'आनो दानिफ्रायनो एसे देलायखायो गथ'आ देलायमाङै जालांबाय ओमफ्रायबा आरो देनांथ' देरहोलां रासिन देलायमाङै जाहोलां बोरैबा गिनायसो मोनलायलाङो आं उनावबा मा जागोन वाव दख'नाया समायमारदों दे ओमफ्राय आं एसेबां दामि दामिथ' बायबायानो थाखाया एबार फुजायावसो गाननो नायनोसै माबायदि ब्रेन्डनि दख'नाखौ गाननो थाङाना आङो बारा दामाबो जोंहा मोनहास'जोबाना बेबायदियाव फट'फोरावल' नायनानै थानांगौ जायो मोनबालाय आयै लागौल' नंखाजोबो नाथाय मा खालामनो आखायाव थाखा फैसाबो खम आरो हास्थायबालाय बहा मोननोब्रा गासिबो फसायनायखौनो मोनजोबबाथ' मा खोथायानो बेलेग जासिगौमोन जेरै साननानै लादो मेहेरखौनो हनै बेखौबालाय फसायमालाय बहाथो मोनखो मालाय गुबुनजों माबाखानायनो फसायखानाय आंबो गोसोआना मेहेरा आंखौ गनायबा जा मोजां देलायनानै थांगौमोन आंबो बेरायनो थांगौमोन जेन'बा मेहेरजों बेरायाबाबो ना नों जुदि आंखौ एक्सेप्ट खालामनाय मोनबा बिराद गोसो खुसि आंबो फुजायाव देलायनानै थांनो सानदोंमोन दाख्लै गोसो एसे मोजाङावसो बायबाय दख'नाखौ दा माबा गाननोनो गोसोआनो जालालै दाथ' दख'नाया मोजां मालाय मा आंनि फसायनाय मालाय मा जानो हनै आंनि गोसोआनो दाना उसुखुथु मोजाङानो नंलाना आंखौ हाजार केजि गाननानै समायबाबो आंना माने गोसोआनो जायासैलै फुजाफ्रावबो थांनोनो बास्राजोब्बायसो आं बाजैखौसो अनथावथाव मोननानै आंनो गांसे बायना होनो सानबायमोन आंनो आदाया जेखौ होदोंना बिनिफ्रायनो लायासै माथो बाजैया मा बुंबावनो दे आरो बिसोरखौबो नों आंजों माने लोगो बायदिल' सानो आरोना मेहेर गोसोखांफ्लांबाय थाबायलै बावनोनो हाथारासै आङो ओमफ्राय आं मालाबा लोगो मोनबाबो माबोरै मोखां दिन्थिबावनो दे लासिं सिंसो मोनबायलां ओहो रायलायलालां मेहेरजों बाराखौबा गोसोआबो मानिनो नागिराना फन हराबा थेवबो मालाय उनै मोजां मोनखानायनि गेजेराव आं हाबनो बोरैबा ओहो मालायनि मोजां मोननायाव आंलाय मानो हाबनो जबरदस्ति मोजां मोननाया मालाबाबो खुसि फैखाया आरो जानो हागौदां मालाय बिनि मोजां मोननाया जा बिउटिफुलखा खोमा आंनिफ्रायबो 3 गुना साइज खोमादां आरो जेनेबा महर मोखांजोंथ' खोथा गैया गोसोआबो मोजां जानो हानाय ना मालाय गोसोखौ नायनानैबो फसायदों जानो हानाय बेबा माब्लानिफ्राय मोजां मोनलाया बेसेरा नाथाय आं नायनोबो लुगैदों माब्लाबाबो स्टेटासबो दोना माथो मिथिंबो मोना सोर बायदिया बिनि हिनजावलायदा माने गार्लफ्रेन्डलायदा वा थामाम जादों माथो फुजाफोराबो ओमफ्राय साला सुवादफ्रा बहा थांखोब्रा फिल्मबो नायनो होन्दोंमोन नायनायाथ' नायजागौमोन नाथाय आंबा दा मा जायो बिनिफ्रायथ' लोंनोसो लोगो लादोंमोनब्रा बिसोरो बेखायनो फैबाय आङो फन हरबाथ' खोनाखानाय नंला गान दामनाय माबा माबि दावराव दावसि सायखिया माला लोगो मोनथोंसै दे आरोबा बेरायनायाथ' आं अखाफोरजोंबो बेरायनो सानदोंमोन माने सानसेसो नाथाय आं दा बेजों एकदम बेरायनो गोसो गैलालै अबावबा आरो आंनिसो बिथियाफोर गैयाना बियो आंखौसो मोजां मोननानै थागारगारबायलै फनखौबो खेबसेबो हरफिनासै माने बुजिसिगोन खोमा दे आंथ' डाइरेक्टलि बुंखाबायना गोसथोनाय दंखायो होननानै दा गावखौबा फाग्लिखौसो बिदि गोसथोनसिना दे आंखौ आंथ' आंनि हाथरखिनि अनगा गोसथोनोनो हाखाया रावखौबो बे आरो थैफ्रामदों आंखौसो बाद दे आरो मा सानो सानबाय थाबाय आंथ' आंनि खोथा बुंखाबायना साला लोगोफोरासो मा जाखोब्रा आंना दे नोंसोर लादो दै मा लायो आरे आबे जायख्लं मेहेर आया गथ' नोङो जायख्लं आदा मेहेर फुजायाव नोङो सोरजों फैदों बेनोथ' फुजायाव नोंबोलाय सोरजों फैदों फंबाय आं लोगोफोरजों फैदोंमोनलै आदा ओमफ्राय लोगोफोरानो आरो बहा थांजोबखोथाय मोनथिला आं लोगोफोरखौनो बिदिनो दहायनिफ्रायनो आं ट्राइ खालामबाय नेटवर्कआनो नांलाबो नालाय आन्दायलाजोब्बाय लोगोफ्रानो बहा लोगो मोनबावगोनथाय बेखौनो नेगासिनो आङो दसे अ आच्छा आंलाय खाथियाव सोरबा लोगोफोर दंखायो बायदिसो मोनदोंमोन आरोना है आदा गैया सोर थानो रावबो गैया खाथियाव दे मोजाङानो बेरायनांगौ बिदिनो लोगोफोरखौ दा मोनबा एसे खबर लालायदो ओमफ्राय थाब थां दे बाबु थाब थांबानो जाबाय न'आव दायो फिल्म नायनो होन्दोंमोनलै आदा बेखायनो एसे लेट जागोनदां जोङो
ओमफ्राय होमबालाय लोगो फैसान्दि आं थाथ'नोसै नामा नोंजों? आदा मेयर थाबालाय बोरै जानांगौ? आंहा दा फैसाबो हरनांगोन, बिसोरबा मा बायखो? मा जानखो फंबाय? जागोन दा दसे थाथ'नोसैब्रा, नोंलाय हारसिं बोरैथो थानोना? आंनाबो लोगोफ्रा बहा थांखो सुवादफ्रा। आरो दा आन्दायथारबाबो लोगोफोरा जोंहा सानैजों मेथाइ जालांसै आरो माथो ना फुजायाव? आदाया नेबाय थाबाथ' जारला जागोन ना। आदा माने आंना ना लोगोआ बैथिंजाय दं बायदि मोनदों आङो। दहाय फन हरनायाव एसे मेसेजबो हरफ्रामदोंमोन नालाय आं माने बैथिंजायबो खेबसे नायनांगोन दा नङाबा इसोर टिकेट दानखाबायना बेखायनो। होमबाबो थांफानोसै आंबो माथो ना फंबाय? भिराव ओरैनो हारसिं बोरैथो दा बिसोरखौ मोनसान्दि थांफानोसै आंबो ना। आदा नोंनाबो लोगोफ्रा दंखायो खोमा न'? आं बैथिं नागिरहैनोसै दै। लोगोफोराथ' दङ, दानो कल खालामबा सुवादफ्रा फन दा खोनाथ'वाखैथ', बेखायनो आंहाबो नागिरदों बिसोरखौनो। जागोन दे आदा। मा फंबाय, ना सोरबा खाथियावनो दङ? खाथियावलाय सोर थानो आदा, लोगोफोरानो बिसोरो बहा थांलायजोबखोथाय, खाथियावनो रावबो गैला माने। आच्छा दे फंबाय। आइ अखाफोर। मामि आयै? माबाहाय मुलि दं नामासो होननानै सोंनो फैदोंमोन आं नोंनाव। लाबोखानायफोर खर' सानाय एकदम लोमजानायनि हरनाय आइ दङबा? आयै मुलिथ' लाबोखानाय आंनाव गैया। आयौ आं हाथारलाहाय बोरैबानो। माबा दिनै नोंदानाव बिहरनाय बाराबा ओमफ्राय बुंहरहाय परथा गांसेफोर लाबोथों। एकदम आं माबा बोरैबा ओंखामबो जानो सुखुनाय नङा दिनै। दहाय रिं जादों। लाबोखागोन दे आबाया बुंबानो। दे बिहर। हेल' आदा माबा? मा आं एसे बेस्थ', मानो हरबाय थाखो? नङा आदा, माबा आइया लोमजानो ओंखारदों, खर'बो सासोदों। नोङो माबा फार्मासिनिफ्राय मुलि लाबोफानो हागोन दा? नानि आं बेलेगावसो दंफैयो, बहा आरो फार्मासिथिं थांनो, माला लायनो? देनाय सोरखौबा बेलेगखौ थिनहरनाय। आं हाथ'नाय नङा आरो आं फैनायावबो लेट जाखागोन। दे गुबुनखौ थिनहरलाय। दे दोनथ'लाय, आं बिजिलै नै माबा हिसाब खालामदों। मा आइ मा जाखो? नोंदाया लाबोगोनथ' ना? दे फैसाखौ नांगौबा आं उनाव हरफिनगोन। आयै नोंनि फिसाला फाल्थुगा गैया, बिजि होननानै फनखौनो दानबायसो। आरो खोनासंबाबो बेलेगखौ लायनो थिनहर माहरसो बुंबावलायदों। बिमा लोमजानाया इम्परटेन्ट नङा माने बिनि थाखाय। मा बुंदों? आबाया बिदि होनहरथारदों? माथो दा फरबावबाय थाबाथ' सुइस अफसो खालामसिगोन बियो। होमबा सोरखौथो थिनहरबावनो दालाय? उरायनायाबोथ' न'आव गैया। नोंबो आरो न'आव थांनांगोन ना, बहा आरो थांनो? र' आयै आङो बाजैनावनो बिहरनोसै। हेल' बाजै। हेल' नानि। माबा बाजै, आइया लोमजानो ओंखारदोंनो। नोंनाव माबाफोर मुलि लाबोखानाय दं नामा? नङाबा दा नों फार्मासिनिफ्राय मुलि लाबोफालाय। दा खर'बो सासोदोंनो, लोमजानो ओंखारदों। आरो परथा गांसे लाबोनो थिनदोंमोन। माथो दहायलाय मोजां मोनलाय आइया। माबा नानि, आंनि बै टेबोलावहाय मोनसे थेमा दङ हो, थेमा गोसोम, बेहाय मुलि थरनै दङ, लोमजानायनि मोनसे, खर' सानायनि मोनसे दंबावो। बेखौनो होग्रोलाय, बाखि आं दा लानानै थांसै परथाखौबो। ओमफ्राय नों न'आवनो था मिन्थिबाय नानि, नों फैनांला, दा लांफासिगोन आं मुलिखौ बायनो खोन्था। नोंदायाबोथ' आरो बुंबाबोथ' माबाखानाय नङा। दे लाखिथ' होमबालाय। जागोन बाजै। बिहामजोआलाय माबा माइ मिल हैनो थांदोंमोन? नोंनि दोंहामजोआ आयै, जायखौ नों एसेबो नायनो हाया सुखुआ, दा लाबोखागोननो मुलिखौ। ओमफ्राय गावनि टेबोलाव मुलि गरनै दङनो, बेखौनो जाग्रोनो खोन्थादों, मोजां मोनगोनदां। र' लायनि आङो। बेखौ जानानै दसे उन्दुनानै थाथ'दो। दे नागिरनाय आइ, हाबाब हाथारलाहां, बिसिनायाव थाहैग्रोनोसां। Dad! नों बेयाव आरो नोंखौ सोर बिदि खालामखो? नोंनि बिमा। What? मामिया? आरो आंखौ बेयाव बन्द खालामना दोनगासिनो जबरदस्तिनो लाखिनानै? नाथाय नोंखौ मानो बेयाव लाखिनानै दोनदों मामालाय? आरो लाखिदोंबाबो नोंखौ मानो बिदि हालोदाव दोनदों? आं बेजों थानो गोसो गैया आरो बे आंखौ जबरदस्ति गावजों लाखिनो सानदों। बिनि खोथा मानिनो थाखाय आंखौ नायलाय नोंनि नोमाया माबायदि खालामना दोनदों। नों आंखौ खेवलाय। ममा देडखौ मानो बिदि खानानै दोनदों? नोंखौ माब्लानिफ्राय बिदि खालामनानै दोनखो? नाय, नोंनि बिमाया बिराद उल्टां फाल्टां खामानि मावगासिनो दै। आंनि फनजों आरो बेसेबां जोंनि फेमिलियाव बायदिसिना बुंहोगासिनो आंखौ। आं इन्टारभिउ थांनायखौ बे आंखौ बेबायदि खालामनानै दोनफैदों, किडनेप खालामनानै। बे आंखौ खानानै बेबायदि दोनबाय थायाबाथ' बेखौनो मालाबानो आङो।
But thank God खमसे खम सोरबाथ' सासे फैबाय आइया बेबायदि खालामथारदों होनबा नोंखौ नों सनानि फिसाला आं सानखादोंमोन जोंनाव सोरबा नङा सोरबाथ' बेलेग मानसि दङ बेखायनो आं एसे डाउट जानानै बेहाय फैदोंमोन जोंनि आउट हाउसाव मानोना रावबो फैखायामोन ना नों बिनिफ्राय थांदो Thank you आरो आइया जा खालामबाय नोंखौ आइनि थाखाय आम रियेलि सरि नों खमसे खम आंखौथ' हेल्प खालामबाय थेंक्स बे गथ'आनोमोन ना जायजों आंखौ दावराव खालामबाय थादोंमोन नोंनि मुङा मा होनदोंमोनलाय अलंबार नों थांदो गोख्रैनो जोंनि न'निफ्राय नोङो मोजां मोजां थांफिननो लुगैदोंबा गोख्रै थां बिनिफ्राय दानो नङाबा दा आइया मोनथिनांगौबा नों थांफिननोबो हानाय नङा जोंनि न'आव बेसेबां बडिगार्ड दं मोनथिगौना नोङो आं नोंनो मोनसे सिक्रेट लामा खिन्थागोन नों बेजों ओंखारलां दानो थां नों बिनिफ्राय आं बुंनाय लामाथिं थांबा नोंखौ रावबो हमनोबो हानाय नङा जागोन दे नाथाय नोंनि बिमाया नोंखौ Just go जेबो सोंथि खालामनो बेहाय नोंनाव सम गैला बेफोरबायदि टाइम पास खालामबाय थायोबा दा जों सानैबो हमजागोनसो नों मानो बिदि खालामनाय मम नोङो डेडखौ मानो बिदि खाना दोननाय मालायफोरबायदि गोदान गोदान गाननानैथ' थांनो सानदोंमोन आंबो र' नाथाय बे बाराव साननाय मानिथ' मोनसेबो जाफुंखाला आरो आं दखानखौनो हैनाया गोनांथिथार दा नङाबा फैसाया एसे थुंगेहैगोनलै सान गैयैखायनो जेबो खालामनोनो गोसोआनो जादियासै अब्लाबो आं थांना थानायनि राहाखौथ' नागिरखानांगोन ना जियानो हक आंलाय मा गोदोनिफ्रायनो बेफोरबायदिखा ओइ आबो थुनथुलि नों फिल्म नायनो होनबाय थानाया फुजाबा टिकेटखौ दानफाखानोसै दा जाम्बा अबावलै आंहा बेफोरखौ नायनो सोलाबबावनो आरो गोसोआनो गैस्राखाया नोंगुमैयाबो फाग्ला जाबाय बियो गैला मानो बिदि बुंखोब्रा आब' गुमियाबो फैगोन दे मानसियानो मा आरो बेखौ सानबाय थानाङा बारा गावबागाव गोसोखौ इन्जय खालामलै ओइ जाम्बा मालाया फैसा गारहैदोंबा आं थुनथुलि नोंबुआ फैसासो खामायगोन फुजायाव मिन्थिबाय दखान हैनांगौ आरो दायो दखानाव फै खामानि मावनांगौ ओरैनो खामानि मावग्राया खमखा दानि दिनाव ओरैनोबाबो जेबो मावा दाङा मोनजाला गथ' ओरैनो फैसा मोनदों होनना उराय गारजाया नुदोंना दा आंनि साख्रियाबो दान्दिसेनिल' बायदि होननायसो जाबाय माबायदि नंखायावनो एसेयावनो माबायदि थांदों मानसिनि जिउआव जेबो अराय समनि थाखाय थायालै गथ' फैसा होन थाखा होन मानसियानो खुद होन दा नोंगुमैखौबो नुदों नंगौलै आब' दासान्दि आनलाखि सोलिगासिनो जोंहाबो औ बेखायनोथ' खस्थ'खौथ' नुखाबायानो नोंबो गासिबो मोनजोबखाबाय नोंबो दं नोमा दं बिमा दंखायो बिफा दंखायो होननानैल' साननानै जाया गय दखानबाबो होनानै जानो सोलों लाजिनांगौनि खुनु खोथा फैया बयलार गोदानो सोलों अमा गोदानो सोलों गावनि खामानिखौ माबा लाजिनांथाव होननानै थानाङा बेफोरबायदि जाम्बा जानानै आरोथ' लेखाखौबो मोजां गोसो फराय आरो जेरावबो नाजा इन्टारभिउफोर जाबाय बायोबा मोजां खबर ला हो गासैयावबो नाजानांगौ मोनथिदोंना थिक्ला नोंनि मोजांनि थाखायनो बुंदों आङो जुदि जिउआव साक्सेस जानो गोसोबा जेब्लायबो गावखौनो गाव माबा नाजाबायानो थानांगौ आरोना आंथ' नै नोंबो गनाय आं दा बेफोरबायदि बायदिसिना माबा मोनसे बिजनेस खालामबा दा मानसिफ्रा मिनिसिगोनब्रा आंखौ मा जाखो नोंनि साख्रिया मा जाखो नोंना माबा बायदिसिना होनसिगोन नाथाय आं बेफोरखौ खोमा होआथ' आंनि खामानियावसो गोसो होगोन आं मानसिफ्राथ' बुंखायोब्रा बबे गामियाव सानैसोआबो बुंबाय थादों फिसायाबो माने गुमैखौ होनदों आरोना गुमैयाबो गैया माबा बायदिसिना होनलाबायदोंलै नाथाय आं बिसोरखौबो होनखादों नोंस्रा मा नांजादों होननानै औलै थिक्ला बेखायनो गावनि माबा आथिङाव खुद गसंनो सोलोंनांगौ होमब्लासो मानसिफोरनि खुगायाबो सिरि जायो दा साख्रि बाख्रि गैयाबाबो बिजनेसाव गोसो हो मिन्थिदों जेराव नों हायो बायदि मोनो बै खामानियाव गुबुन बायदिबा दाहालागै आं बायदिसिना जिउआव जाथाय जानायखौ लानानै दुखु जानानै गाबबाय थासिगौ नाथाय आं बिदि गाबनो सोलाबा आं दुखु खस्थ' बारा खालामबाय थानो बायो दुखु खस्थ'आलाय मा साला सुखुजों दाजाबदेरनानै खारोजोबगोन आं नामोन सोर फुजानायाखै खोन्थाहर दै ओमफ्रायथ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंथ' हले दाबो खेबसेबो नायाखै दै आरो नायगोन ना नाया मिन्थिला बेखौबो आं मैयाबो खोन्थाखादों गोसोफ्रानो बारा थिग नंखाथारा आरो बिदिनो गोबां बायदि रोखोमनि माबा प्रब्लेमसलै लोगोफोर जिउआव जोबनोनो थांखाया मालायफ्रा रंजा खुसिबा आंहा हले बुंना फोजोबनो हाया आरोना गोबावानो जाबाय आंनि गोसोआ दासिमबो मोजां नङा लोगोफोर
आरो बेबायदि फुजा बोथोरावबो जायबा आंनि भिडिअखौ नायबाय दसे सम मोनाबाबो थेंक इउ स' माच लोगोफोर आंहाथ' नायनायबो जायैसै नालाय फुजाखौ बेखायनो स्राय भिडिअसोनि दान्दिसे होलायबाय आरोना बानायलायबाय आरो जायबा नायनो सोलाबथ'वाखै जेबो नङा दे आगैमोन सम फ्रि मोनबा नायबानो जाबाय दे सनामोन फुजाखौ हले जायबा बेरायदों थिगसे इन्जय खालाम बेराय दै सनामोन बोसोराव खेबसेल' फैनायखौ गोसोफ्राबो स्रां मोनो नालाय माब्लाबा समाव दुखु दाहाफोरा दसेनि थाखाय थाङो नायजायो सनामोन फुजाखौ आरोथ' बिदि बायनो हायाखै होननानै दुखु जानानै फुजाखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनाखैबाबो जेबो साननाङा लोगोफोर ना आंनाबा गैया एबाराव थासारियानो जेजोंबो मिलायासै एबार गाज्रिथार आंनाबो लोगोफोर साननाय मानियानो जाफुंजोबथारासै बे फुजायाव मा होनबावनो लोगोफोर बयनिबो लाइफजों एखे जायाना बेनो आरो गुबुननिखौ आं मिथिला जायखिया आंनि लाइफआ हले बिराद माने बे फुजा बोथोरावसो बयनिख्रुइबो गाज्रिसिन सोलिगासिनो आरोना लाभ इउ सनामोन जायखिजाया नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय